सान्दाया बिगुर गैया गोरिबनि फिसाया आखल गैया ना सान्दाया बिगुर गैया गोरिबनि फिसाया आखल गैया बिब्दि होननानै नोंखौ आं नेवसि हाया लैसना मानोना नोंखौ बासिनो हानाय जाहोन गैया दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन बेनिखायनो नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायलां आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन हेलौ लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो लोगोफोर नोंथांमोना भिडिअफोरखौ जोबजासिम नायलाङा बेनिखायनो नोंथांमोना गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होयो नोंथांमोना मिथिया बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायलां बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों ना सान्दा बियो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ दासिमहालागै फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरनि जोबनायाव नायनानै लानो हागोन बे भिडिअनि स्टार्टिंफोरानो जादों शक्तिकार आरो सानसुलि बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिमहालागै फुल आपल'ड खालामथ'वाखै जेब्ला बिथांमोना बे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनो नाजागोन बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बि बर' लोगोफोर बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन नोंथांमोना एक्साइटेड जानानै बयबो नेनानै थाथ'दो जेब्ला बिथांमोना फुल होगोन अब्ला आं आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होगोन लोगोफोर बे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्ट डिरेक्सनानो जादों अनसुमै बे भिडिअखौ नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों रयेल बड' प्रडाक्सन हाउस बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना बिथांमोननि गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै आरो आं बिथांमोननि भिडिअनि लिंकखौ डेसक्रिपसनावबो होनानै दोनदों नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानै बिथांमोननि बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो लोगोफोर नोंथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन।